गासैबो Btr Info Vlogs नायगिरि रायजो राजाफोरनिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनाय आंजों लोगोआव दं नै नुबाय थाखाबाय मानगोनां जोंनि बर'नि मुंदांखा आर्टिस्ट डाइरेक्टर सिंगार कम्पोजार बुंनो थाङोबा जोबनो थाङा आरोखि गासिबो गुना दंजोबो अल इन अल होनना बुंजायो दा बे फंबायजों आंजों दङ बिराद खाफाल गोनां आंहा दिनै गारि गोदानाव गाखोनो मोनदों आरोखि बिराद गोजोननाय मोनदों खस्थ'जों खामायनानै बायनाय दा थांखिया जाहैबाय मोनसे गोदान शर्ट मुभि बेखौ जोङो शुटिं खालामगोन नैबे प्रेक्टिकेल बिथांनिनो स्क्रिप्ट डाइरेक्शनाबो बेनो होगोन आरो मेन रलखौबो बिथाङानो लागोन दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोननि बोर आशीर्बाद बेजोंहाय निस्सय नैबे जानो गोनां गोदान जानाखि शर्ट मुभि बियो थारैनो गुवारै गोसारगोन आरो मोजां मोनगोन मिथिखागौ जोंना नैबे बिथांनि एक्टिंफ्रा मा रोखोम बेनि स्क्रिप्ट डाइरेक्शन जोबोर मोजां जायो दा नोंथांमोननि थाखायनो बिथाङाबो हर सान मैयाबो बेस्थ' दिनैबो बेस्थ'मोन माने बयखौबो एन्टारटेन खालामनो थाखाय बिथाङा जेब्लायबो राजि जेरावखि जाया बिथांखौ मोनगोन आरो दा नोंथांमोनाबो माब्लाबा गोसोबा फंबायजों लोगो लानो हागोन आसा खालामो बयबो मोजां मोनगोन माबाफोर बुंगोन बयखौबो खुलुमबाय आरो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि एडभान्सै एडभान्स अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरबाय बयनिबो देहा जिउ सोलेरा गाहामैनो थाथों न'खरफ्राव बोर सारस्रिथों इसोरा ओमफ्राय साननाय सिमां मिजिंफ्रा जाफुंसारथों बयखौबो खुलुमबाय गोजोन्थों Nơi आंहा सोनथिमोन बिबो मोनसे एक्सन नोंहा बाइक कार गैया नालाय मालायनिखौलाय एसेबाबो नेखानांगोन ना बिबो मोनसे माथो खालामबावनो मालायनि सलिथ'नांसिगोन अ फाग्ला फैबायबो जिउ गोलावथार माथो एसे लेट जाबाय दे गाखो अरजाला जेरावबो